ठिकादारफोरा बाहेरनिफ्राय फैनानै जोंनि थाखा फैसाखौ लानानै थांजोब्बाय होननानै बुंनो नागिरदों। प्राय 90% ठिकादारफ्रा बाहेरनि, 10% ठिकादारफ्रा इसिंनि होननानै बुंनो नागिरदों। आरो बिथाङा बुंबावदों ठिकादारफ्रा बाहेरनि थाखायनो, बाहेरनि मानसिफ्रा जोंनि थाखाखौ लांजोबनायनि थाखायनो बाजारा डाउन जादों होननानै बुंदों। मोनसे खोन्थाया स्पष्ट, दिनै बिटिआरआवहाय जोंनि थाखाया मिसइउज जायाखै। जाय मिसइउज जायैनि थाखाय कन्ट्रेक्टरफ्रा एक्सिस थाखा लांनानै बिथांमोन लुबैनाय बायदि जाग्लुं लुंग्लुं बाजारखौ दावराव दावसि खालामनो खाबु मोनाखै। बिथाङा जा बाजारखौ डाउन जाबाय होननानै बुंदों, बियो स्पेसियेलि जौनि बाजारखौसो बुंदों, जुवानि बाजारखौसो होनदों, ड्राग्सनि बाजारखौसो होनदों, एन्टि ससियेल एलिमेन्टनि बाथ्राखौसो होनदों। जाय बाजारखौ जोङो दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव कमप्लिटलि फोजोबनो हानायनि लामायाव फैबाय। मानोना बे ड्राग्स, जुवा, जौ, मेला बेफोरनि बाजारखौ बिथाङा मानसि थोनै थोनै मोनसेनि उनाव मोनसे ग्रुप सोरजिनानै समाजखौ नस्थ' खालामनो नाजाबाय थादोंमोन। नाथाय जोंनि सरकारनि नाजानायाव बिथाङा खेबफ्रोमावबो फेलें जादों, जायनि जाहोनाव बाजार डाउन जाबाय होननानै समाजावहाय गेना बाथ्राखौ फोसावनानै मानसिनि गेजेराव गुरलाय गुरजाय खालामनो नागिरदों। दिनै जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरदों। बिथांनि 17 बोसोरनि समाव बिटिआरआव माब्लाबो बिपिएफ सरकारा रायजो राजानि जौगाथायनि थाखाय खामानि मावाखैमोन। आरो मा जौगाथाय खामानि मावदों नोंथाङा दिनै इलेक्सन इस्यु फैबाय, इलेक्सनाव देखायबानो जाबाय नोंथाङा मा खामानि मावदों। नोंथाङा कारापसनजोंनो गोजोमनानै दङमोन, जायनि जाहोनाव नोंथांनि दिनाव 3000 crore दिनै बिटिआरआ धार जानानै थादों। आरो बे 3000 कोटि थाखाखौ जों साफ्रोमबो बर'फ्रा गाव गावनि खर'आव रुजुननानै जोङो मा खालामनांदों, थाबायनो गोनां जादों बा हान्थिनो